बिमानाव थांनो होनना ओंखारलांदो आरो बेलासिनि दुथायाव बिमानाव थांनो होनना ओंखारलांदो आरो जेनेबा इयो ओमफ्राय बिमानाव थांनो होनना ओंखारलांना बिमानोबो फन रायलायदोनो बेनिफ्राय बिमाजों फन रायलायना बिमाखौबो सफा हरनाय रखम जाहैबाय ओमफ्राय सकाव एटिएमआव फैसा बहननाय बाजै खुलुमबाय मे मोनाबिलि समाव फिन नोंथांमोनखौ गासिखौबो खुलुमनाय हरनायखौ जासिहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ स' आंबो दासान्दि इसोरनि मोजाङैनो दङ स' लोगोफोर मोनसे आपडेट लानानै फैबाय स' बे आपडेट मोनसेखौ लायबाय आपडेटआनो जाहैदों माने सासे आइजो खारनानै दङ बे आइजो स' खारनाय आइजोनि मुङानो जादों गोजोनस्रि बर' स' माने खारनाय बिथाङा मुस्लिम हौवाजों खारदों स' बेनि हौवाया गुबुन जायगायाव थाहैदों होननानै बुंदों खौरांनि खोथा बायदिबा स' बे भिडिअसनि गेजेरजों मिथिनो मोनगोन आरोना स' हासबेन्डआ मा फोरमायदों लोगोसेनो बे भिडिअसनि गेजेरजों नोंथांमोना मा कमेन्ट हरनो सानो हरबानो जाबाय लोगोसे आंहा बुंनाय देखायनाय गोरोन्थि जाबायब्ला आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै स' नोंथांमोना बे भिडिअसनि गेजेरजों कमेन्ट खालामनायजों लोगोसे जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो स' नोंथांमोना बिदिबा भिडिअसखौ नायलाङैनि सिगां माने बुंदों आरोना माने हौवानि सिगाङाव बुंदोंमोन आरोना हिन्जावा मानो होनब्ला माने बिमा न'आव आलासिनो थांनायदों आङो बिदि होननानै बुंदोंमोननो थ' मा खोथा मार बिदिबा नायलांदो माने मैयायो 2टा बाजियाव बिमानाव थांनो होनना ओंखारलांदो आरो बेलासिनि दुथायाव बिमानाव थांनो होनना ओंखारलांदो आरो जेनेबा इयो ओमफ्राय बिमानाव थांनो होनना ओंखारलांना बिमाजोंबो फन रायलायदोनो बेनिफ्राय बिमाजों फन रायलायना बिमाखौबो सफा हरनाय रखम जाहैबाय ओमफ्राय सकाव एटिएमआव फैसा बहननाय बाजैनो ओरै बिमा लानिखै फैदो होनना आंखौ बुंहरदो बेनिफ्राय बेबायदिनो मानसिया गैया आरो जेनेबा गैया माने सोरजोंबा रायलायोमोन नामा सोरजोंबा रायलायनो आंबो दा कम्पानियावसो दंफायो नालाय मा जायगायाव दङ इयो आं आन्ध्रा प्रदेशआवसो दङ बेसे गोबाव जाहैखो ओजोंलाय आङो 6 मास जाफैबाय ओमफ्राय गोमादों ना सोरजोंबा दोनखालांदों बेयो आं खोनानायाव गामियाव मोनसे वाटार साप्लाइ फैदोंमोन वाटार साप्लाइ बेयाव सेंग्रा थारमाने दोनखारदों आरो जेनेबा दा माने नोंसोर गामियाव खामानि मावनो फैनायजों दोनखालांदों खामानि मावनो फैनायजों दोनखारलांदो आरो दा ओमफ्राय बेलाय मा बर' ना हारसा आं खोनानायाव मुस्लिम होननाय खोनादो मा होनो मुस्लिम होननाय खोनादों आङो ओमफ्राय नोंसिना मा गामि मोनलाय गामिनि नामा जोंनिया गामिनि नामा सनापुर नतुन त्रिपुर नतुन त्रिपुर डिस्ट्रिक्टआ नोंसिना डिस्ट्रिक्टआ होनदों डिस्ट्रिक्टआ बाक्सायानो गोलैयोना बाक्सा गोलैयो ओमफ्राय नोंनि नामा आंनि नामा रुपजय बर' ओमफ्राय हिन्जावनिया गोजोनस्रि बर' ओमफ्राय हाबा जानाया बेसे गोबाव जाखो नोंसिना हाबा जानाया गोबावानो जाबाय खै बोसोर जाखांखो गोसोआव गैला गथ' 3 दङ 3 गोजो दं 3 गथ' दङ हौवासा 2 हिनजावसा 1 गेदेरसिना बेसे बैसोनि जाखो ओरैनो गेदेरसिन गथ'आ बेसे बोसोर जाखो हिनजावसा गिदिरा 9 बोसोर 9 बोसोर मा गथ'खौ लांफादों ना हारसिं खारलांदों मा होनदों गथ'फोरखौ लांफायाखै दा आंबो न'आव गैया आलाय सिलाय आरो मैयानो खारदों आरो ना होमबा मैया 2टा बाजारनिफ्राय मानसिया जेनेबा सकाव ओरै बिमानाव थांनो होननानै ओंखारलांनाय बेबायदिनो मानसिया गैया आरो बिमानि न'आलाय बबेयावथोमोन बिमानि न'आ बोग्रिबारियाव न'निफ्राय रावखौ गथ'फोरखौ लांफाखायाखै गथ'फोरखौ लांफायाखै आरो आलासि जानो थांनो नागिरनायाव लांफायाखै गथ'फोरखौबो ओमफ्राय ओरैनो न'खरनि मानसिफोरा मानसि बुंदों नामा जेनेबा सोरजोंबा रायलायनाय मानाय नुयोमोन नामा न'खरनि मानसिफोरा थारमाने रायलायनायखौ आङो खोन्थाहरदोंमोन एसे हरहालागै मानो बिदि जाबाय थादों आंनि फनखौ हमाखै होननानै थारमाने आदाखौ खोन्थाहरनायाव आदाया थांनानै खोनासंनानै ओमफ्राय रायलायनायखौ खोनानानै रागा जोंनानै बुनो ओंखारदोंमोन जेनेबा बेनिफ्राय बुनाय जायाखै आरो जेनेबा नोंसिनि गेजेराव मा जादोंमोन नामा नांलाय खमलाय जादोंमोन नामा जोंनि गेजेरावथ' नांलाय खमलाया इयो सानफ्रोमबो बिजिमोन नालाय आं बुंहरो सोंहरो सोरजों रायलायदों आंनो होननानै ओमफ्राय आंखौ थगायहरो आं गामिनि मानसिजोंसो रायलायदों ओमफ्राय लोगोजों रायलायदों होनदों नोङो हाबा जाखांनायनि उनाव अबेनि मानो फैदो
ओमफ्राय बै मुस्लिमा सेंग्राना बोराय आं दा मिथिनायाव सेंग्राना बोराय आं बारा मोजां मिथिया बेनि फट' दं दा सावगारि सेंग्रानि बे लांग्रानि आंनाव सावगारि गैया होमबा नोंनि मानि हिन्जावनिखौ हरदो फट'खौ ओमफ्राय फन नाम्बारखौ होनो हानांगोन ना फन नाम्बार हरदो मोनसे जायखिजाया आंनि फन नाम्बारखौनो होदो इखौनो नोंनि फन नाम्बारखौ हरदो ओमफ्राय मा होनो वाट्सएपाव आंनो फट'खौ हरबानो जाबाय जायखिजाया जेराव मोनो इयाव हमनानै दोनबानो जाबाय ओरैबायदि माबानानै माने हमना दोनखांना नोंसोर लांफैगोन जाहैबाय आंनो नांफिनगोन आरो जेनेबा हिनजावखौ जेनेबा रायजोफोरा हमना दोनखांनायनि उनाव नोंसोर लांफैगोन नामा बिदिनो लायनायखौनो खालामनोसै फैनाय ओरैबायदि ओमफ्राय नोंसोरो जेनेबा मा सन्देह खालामदों जेनेबा बबेयाव दं बायदि सन्देह खालामदों गुवाहाटियाव ना बाहेराव आंथ' आन्दाज गुवाहाटियाव सेंग्राया खामानि मावो होननाय गाव खोन्थाहरदोंमोन आंनो सानसेखालि ओमफ्राय नोंनि हिन्जावना मबाइला सुइस अफ जाबाय नामा आंनि हिन्जावनिया मबाइला सुइस अफ दहाय फुङाव नांदोंमोन ओमफ्राय दा सुइस अफ जाबाय दे होमबा नोङो भिडिअखौ बानायग्रोनोसै ओमफ्राय जुदि मोनाबाथाय बे केसखौ नोङो बेलेग लेभेलाव लांनांगोन आरो ओमफ्राय दा आं नोंनो फट'खौ हरगोन आरो ना फट'खौ हरबानो जासिगोन ओमफ्राय नाम्बाराथ' बेनो थासिगोन बेनो थासिगोन दे हमना दोनबाबो मा होनदों हमना दोनबाबो लायगोन दे